चिरां जिल्ला थाइखाजरा ओनसोलनि दिंखियाबारि गामिनि थागिबि खिरेन नार्जारिया अर्गेनिक साहा आबाद मावनानै थोजासे रां आरजिनो हादों। सासे गोरिब सुबुंखौ गोरिब साननानै लानो नाङा, नाजानानै जाफुंसारनो हानांगौ होननाय बायदि चिरां जिल्ला थाइखाजरानि साखाथिनि सारियालि ओनसोलनि दिंखियाबारि गामिनि थागिबि खिरेन नार्जारिया देखायनो हादों। सासे गोरिब दिन हाजिरा मावनानै जिउ खुंबोनायब्लाबो गोब्राब नाजानानै 1916 मायथाइनिफ्राय बिगाथाम अर्गेनिक साहा बागान आबाद मावनानै दा थोजासे रां आरजिनो हासै बिथां खिरेन नार्जारिया। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि एसे समनि गेजेरावनो 8 बिगा साहा बागान खालामनो नाजागोन होननानै फोरमायो। मदद मोनोब्ला लोगोसे फोरमायबावोदि गावनि साहा बागाननिफ्राय सोरबाफोर आबाद मावनो सोलोंनो आरो बायनानै लांनो सानदोंब्ला जानबुं नम्बर 6900451468 आव सुलाद लानो हागोन होननानैबो फोरमायो खिरेन नार्जारिया। लोगोसे गावनिनो गामिनि साखाथियाव थानाय सारियालिनि थाने नार्जारियाबो नायदिंफैनानै बिनि खामानि मावनायखौ बाख्नायथाव होननानै बुङो आरो सरकारा एसे हेफाजाब होयोब्ला बांसिन थुलुंगा मोननो हागोन होननानै फोरमायनानै होयो बिथां थाने नार्जारिया। आंनि नामा खिरेन नार्जारि, ओमफ्रायहाय गामिया दिंखियाबारि, ओमफ्रायहाय पस्ट अफिस रानिपुर। आं बेखौहाय गायजेननाया 2016 आव गायजेनदों आङो। खरसाफ्राथ' थाङो ओरैनो गावनि खाथिनायजों जाबजों, मालाबा आं खाथिनो हास्लाबाला खामला होखावना होयो आङो एसे रेस्ट मोननायनि, बेफोरबायदि आरो। नैबे साहाखौ माबायदि खायो बेखौ खानाया माने अर्गानिक नालाय, ओमफ्राय ग्रिन टि खालामनायनि गांनैल' खायो आङो। खाखांनोसो दानस'यो बाबु। बे खानानैहाय माने बेवहाय एसे गाहाय गोजौ जायोना, दा नै समाननो खाखांनानै दानस'बाय, समान लेबेल खालामफिनो आरो, ओमफ्राय समान जाफिनो। दा इयुनावहाय खाबावनोसैलाय आरो। आं माने खमैनो फानो, बहुद दाम दङ बिनि दामा। बेसेबाङाव केजि? आं 2000नि फानो केजि। मासाव बेसेबांसो आय जायो नोंथां? मासावहाय 22,000सिम थाङो। खामलानि नोंनि खरसनि दानै दुनै माने एसे ओरैनो 16-18सिम थांगोन आरो। नोंथाङा बेसिबां गुवार दा खेथि खालामनानै दं? आं 3 बिगा खालामनानै दङ। आरो फेहेरनो दं 10 बिगासिम आं गायनो गोसो दं आरो। अबावबाफोर ट्रेनिं लादोंमोन नामा? आंनि ट्रेनिं लानाया आं जरहाटआव लादों, खेबनै लाहैबाय आङो जरहाटआव, ओमफ्रायहाय डेमाकुसियाव लाहैबाय, ओमफ्रायहाय ओरैहाय भैराखन्द गराइमारियाव लाहैबाय, ओरैहाय क'क्राझाराव लाबाय, गावबुरा भुबन होननायनि न'आवहाय। अबाव फानो दा नोंथाङा नैबे? आंनि चिरांनि अनगायैथ' बै लेखा गोरोंफोर खेबसे लाङो आरो ओजोंहाय सोनाहा बहाबा महाय लांखो लांदों आरो। ओरैनो ओमफ्राय बे लकेल हिसाबै अबे बाजाराव लांनाय? आं खासिक'त्रायाव फानहैयो, ओमफ्रायहाय ओरैहाय सेरफांगुरियाव फानहैयो, दादगारि फानो, ओमफ्रायहाय ओरैहाय बेंटल फानो, ओमफ्राय ओरैहाय खैला मैला, आमथेखा, बागमारा, बेयाव आं फानो आरो। जगाजग खालामनोब्ला नाम्बार फोरमायहरनो हागोन नामा रायजो राजानो? हायो। नोंथांनि नाम्बारखौ फोरमाय। आंनि फन नम्बरा 6900451468। माने बेयाव माइ गयनिफ्राय बे साबसिन आरोना? बे साबसिन। आरोबाव गयबो गायनो हाखायो? गयबो गायनो हायो। गया गय, गयानो थाबाय थागोन। जोङो गोबां मानसिफोरखौ नुनो मोनो सोरखारनि फारसेल' आसा खालामबाय थानानै आबाद मावनायखौहाय जालदाब दोनो, खिन्थु नोंथाङा बिनि उल्था मावनानै देखायदों। बिनि सायाव बैसोर बेबायदि सानग्रा रायजो राजाफोरखौ मा बुंनो गोसो? आंथ' बुङो, मोजाङै बुङो, गायनानै ला होननानै। सोरबा गामिनि मानसिया आन्दायफैबावो, हाब बेयाव बिदिसो बागान दं होननानै। गामिनिनो बेयावसो बिदि बागान दं खोमा होनना बुंफैयो आरो। आंलाय फोथारसो गमादसो नुहरदों होनना बुङो आरो। ओरैनो नैबे साहा आबादनि गेजेरजोंनो न'खर खुंनायनि माखासे राहाफोर फैयो होननानै नोंथाङा सानो नामा? आंथ' राहा मोनगासिनो दङ, मा मिसाखौ होननो। दिनैहाय आं आगोलनि समावहाय रेन्ट दंमोन, दाहार दासि दंमोन गोबाङैनो। दा आंनिया बेजोंनो आरोखि बानजुद संख्रि बाजार जानाय मानाय गाननाय जोमनाय आं बेजोंनो मेनटेन खालामो। खिन्थु दाहारा बै आबाद गेदेरजोंहाय गय औवा बेफोरजोंहाय आं सर्ट खालामबोबाय आरो। दा इसोरनि अननायाव आङो दाहार गैया आरो।
ओरैनो जोथोन लानायाव खस्थ' माबायदि जायो? खस्थ'आथ' दङ औ खस्थ'आ जिखुनु नों बेरायनोब्ला सिखा लानानै फैखानांगौ आरो सिखाया दङ बेयाव बागानावहाय दोनबाय थाथारनांगौ। आंनि मुङा थानेस्वर नार्जारि, आङो सामफागुरिनि। दा आङो बे किरेन नार्जारि बिथांनि जे मावनाय, आङो बिनि सायाव खाथि जानाय हिसाबै एसे मोजाङैनो मिथियो। नोंथाङा बिथांनि बे मावनायखौ नुनानै बिथांखौ माबायदि एनकारेज होनो गोसो दं आरोबाव? बिथांनि सायावथ' आङो साबायखर बावो। बिथाङा गोबां कर्मित, गोदोनिफ्रायनो मावनानै जाग्रा आरो बिथाङा बेबायदि मावनानैनो गावनि न'खरखौ फोथांबोदों। आरो दा गोदोनि समावहाय जोङो नुयोमोन बिथाङा गोबां अभाबाव दङमोन। दा बे खेथिनि गेजेरजों बिथाङा गोबां दिनै एसे जौगाबोबाय। दा बिथाङा गावनि मोनसे आर्थिकनिफ्रायनो बिथाङा गोबां खस्थ' खालामो। सरकारनि जेबो साहाय्य फ्राय मोनाखै होनब्लाबो जायो। साहाय्यफोर मोनोब्ला साबसिन मावनानै डेभेलप खालामनो हागौ बिथाङा।